सानसेयारि बर'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 14 आगस्तनि बिसानाव बारियै गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि आर'नाइ, बाक्सानि निर्माली बर'नि थुलुंगा, क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारिनि हानजाथाम लिमारिक, क'क्राझारनि अरायथि ब्रह्मनि संसारनि माया, बाक्सानि रैदोम बर'नि अराय बोथोर रेप, बाक्सानि सबिराम बर'नि गावनो गावनि थुलुंगागिरि आरो बिश्वनाथनि सनिया बसुमतारिनि बालाबगासे खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबादि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव नोंथांनि बेसेन बह्रा लिरथिखौ अराय दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।